बड'लेण्ड बुब्लि दा समनि मोनसे गोनां खौरां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समनि मोनसे गोनां खौरां बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों। थामहिनबा बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बे प्रमद बर'आ थांनाय सानाव बा बावैसो सान सिगाङाव हादरनि नख'र मन्त्रि बे नख'र मन्त्रिखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै माबे आयदाखौ सावरायनाय जादोंमोन, मा सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनाय गेजेरजों हादरनि नख'र मन्त्रिया मा बाथ्रा बुंदों बेनि सायाव बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बेनि सिगाङावनो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हादरनि नख'र मन्त्रि आरो हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी, अमित शाह नख'र मन्त्रि बिथांमोना 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जादों। बे गोरोबथानि उननिफ्रायनो जेब्ला पावाराव फैदों थामहिनबा प्रमद बर' पावाराव फैदों, बे पावाराव फैनायनिफ्रायनो बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी आरो हादरनि नख'र मन्त्रि अमित शाह बिथांमोनजों बा बिथांमोननि अननाया जोंनिसिम दङ आरो बे समाव बिथांमोना बिटिआर ओनसोलखौ बा बिटिआर ओनसोलनि थाखाय बिथांमोना सानदों आरो लोगो हमनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'। भारतर प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी डाঙৰীয়া আৰু ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ সদায় বিটিআৰৰ ৰাইজৰ প্ৰতি বিটিআৰৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতি মৰম আমি পাই আহিছোঁ। আমাৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত সদায় আমাক মাৰ্গদৰ্শন কৰি আহিছে आरो बेनि अनगायै बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों जे बावैसो सान सिगाङाव जे हादरनि नख'र मन्त्रिखौ लोगो हमनानै माबे आयदाखौ लाना सावरायनाय जादों बेनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बिथाङा बुंथिदों जे बे समाव 125 6 शिड्यूल एमेन्डमेन्ट एक्ट बे एक्टखौ सोदांनायनि थाखाय हादरनि नख'र मन्थ्रिनिसिम बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव बे हादरनि नख'र मन्थ्रिया 125 दे एमेन्ड एक्ट बेखौ लाबोनायनि बाथ्राखौ बुंथिदों। थामहिनबा बे समाव पार्लियामेन्टआव लाबोनायनि थाखाय खोथा होदों बिथां हादरनि नख'र मन्त्रि अमित शाह। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बे 125 सोदांनायनि बाथ्राखौ बुंथिदों हादरनि नख'र मन्त्रि अमित शाह। बिटिआर চুক্তিৰ কিছুমান দফা ৰূপায়ণ হ'ব লাগে, বিশেষকৈ সংবিধানৰ 125তম আমাৰ যিটো সংশোধন এইটোক লৈ পেলাই আমি যোৱাকালি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছিলোঁ আৰু তেখেতে কৈছে যে ইয়াৰ ড্ৰাফটিঙৰ কাম চলি আছে, অতি শীঘ্ৰে সেইটো পাৰ্লিয়ামেণ্টলৈ লৈ অহা হ'ব আৰু তেতিয়া সেইটো পাছ কৰাৰ কাৰণে প্ৰচেছটো ইতিমধ্যে बहुतखिनि आगबारि গৈছে। बे 125 जे एमेन्डमेन्ट बा सोदांनाय बे सोदांनायनि गुबै मुलाम्फाया मा जागोन? बे सोदांनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोला थामहिनबा सा सानजा भारतनि जे 6 शिड्यूलनि थागिबिफोरा मा मुलाम्फा जागोन बेनि सायावबो बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा बुंथिदों जे बे सोदांनायनि गेजेरजों सा सानजा भारतनि मोन 10टा 6 शिड्यूल बे 6 शिड्यूला गोबां मुलाम्फा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा बुंथिदों जे बेनि गेजेरजों रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों जागोन आरो गोबां काउन्सिलफोरा रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै गोहोआ बांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा 125 एमेन्डमेन्टটো যদি হৈ যায় অকল বডলেণ্ড নহয় উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 2খন যিটো আমাৰ 6 শিডিউল কাউন্সিল আছে সেইটো অধিক শক্তিশালী হ'ব আৰু বহুতখিনি কাম কৰাৰ কাৰণে সুবিধা পাব। आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथिबावदों जे बारग' एनडिबिफोरनि थामहिनबा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बारग' एनडिबिफोरा जोबथेसालियाव दङ। बे जोबथेसालियाव थानाय जे बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनायनि सायावबो गोनां बाथ्रा सावरायदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो जे मोननो थानाय जे रिहेबिलिटेसन जाय बिथांमोना बे समाव रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय गावसुंथा मोननो हायाखै आरो मुंख्लं नखरफोरनि जे एक्स रेशिया बेखौबो मोननो हायाखै, दा बिथांमोनखौ बा बिथांमोननो होफुंनायनि सायावबो बाथ्रा सावरायनाय जादों होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ সদায় বিটিআৰৰ ৰাইজৰ প্ৰতি বিটিআৰৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতি মৰম আমি পাই আহিছোঁ। আমাৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত সদায়
আমাক মাৰ্গদৰ্শন কৰি আহিছে। আমাৰ বিটিআৰ চুক্তিৰ কিছুমান দফা ৰূপায়ণ হ'ব লাগে, বিশেষকৈ সংবিধানৰ 125তম আমাৰ যিটো সংশোধন এইটোক লৈ পেলাই আমি যোৱাকালি গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছিলোঁ আৰু তেখেতে কৈছে যে ইয়াৰ ড্ৰাফটিঙৰ কাম চলি আছে, অতি শীঘ্ৰে সেইটো পাৰ্লিয়ামেণ্টলৈ লৈ অহা হ'ব আৰু তেতিয়া সেইটো পাছ কৰাৰ কাৰণে প্ৰচেছটো ইতিমধ্যে বহুতখিনি আগবাঢ়ি গৈছে আৰু 125 এমেণ্ডমেণ্টটো যদি হৈ যায়, অকল বড়োলেণ্ড নহয়, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 10খন যিটো আমাৰ ছিক্সিডিয়েল কাউন্সিল আছে সেইটো অধিক শক্তিশালী হ'ব আৰু বহুতখিনি কাম কৰাৰ কাৰণে সুবিধা পাব। আৰু ইয়াৰ লগতে বাকী যিবিলাক ইছ্যু আছে এই অঞ্চলত স্থায়ী শান্তি সদায় ইয়াত ৰখাৰ কাৰণে আৰু যিসকল আমাৰ সশস্ত্ৰ দাদা ভাইসকল অকল বড়ো নহয়, বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ যিসকলে অস্ত্ৰ জমা দি পেলাই এতিয়া ঘৰত আছে, নিজৰ পৰিয়ালৰ আছে, সেই সকলৰ কিছুমান পেণ্ডিং সমস্যাবিলাক আছে, যিটো নেকি আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেখেতৰ লেভেলত বহুতখিনি সমাধান কৰিলে আৰু এটা দুটা কেছ ৰিলেটেড আৰু কিছুমান কথা আছে সেইখিনি তেখেতৰ লগত পাতা হৈছে আৰু তেখেতে সম্পূৰ্ণভাৱে এইখিনি অতি শীঘ্ৰে সমাধান কৰাৰ কাৰণে কথা দিছে।